नोंथांमोना गोबाङानो कनफिउज जागासिनो आरोना आङो बावैसो सिगां मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन माने जोंहा एक्सट्रा इउटुबार बयबो सिनायखायो जायफोरा एक्सट्रा इउटुबारखौ साबस्क्राइब खालामनानै लादों जोंहा एक्सट्रा इउटुबारनि चेनेला डिलीट जानानै थांबाय दा बिनि सायाव आङो भिडिअ बानायदोंमोन बावैसो सिगां दा बेवहाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंदों गोबाङानो मानि थाखाय डिलीट जामारखो चेनेला गोबाङानो मिथिनो लुगैदों नंगौ सैथो एक्सट्रा इउटुबारा दानि बावैसो रिसेन्टलि गाव बुंनानै लादों दा बेबो एक्जेक्टलि बुंनो हायाखै मानि थाखाय जामारदों गावबो एसे माने कनफिउज जादों आरोना एक्सट्रा इउटुबारा जिनाखि खोमदोन बिथांनि नामा बेनिफ्राय आं नोंथांमोननो फारियै खोन्थालांनोसै बिथाङा बुंनाय बायदिब्ला गावनि चेनेल डिलीट जानायनि मेन मतलबखौ मानि थाखाय डिलीट जादों बेखौ गाव एसे माने बुजायना होदों आरोना बिदिनो जायो माने गावहा बांद्राय फेस स्किन फैबाय थाया नालाय इउटुबाव दा बियो माखासे गुबुननि निउसफोर कभार खालामोमोन फेस स्किन भिडिअ फैयैनि जाहोनानो जाहैबाय बिनिखायनो बांद्राय माने मोखां देखायनानै भिडिअ बानायामोन नालाय बियो दा बेखायनो गोनो गोथो जादों गाहा बुंनायाव दा बिदिनो जायो नोंथांमोनाबो जानो हागौ सोरबा बायदिया माने बिदिनो निउस आपडेटफोर होयोब्ला माने फट'फोर लागायनानै भइस डाबिंल' होनाय जायो नालाय दा मानसिफोरनि गेजेराव हमनानै ला जोंनियाव दायो आंनियाव मर देन 74,000 साबस्क्राइबार दङ बे 74,000खौ आङो मोगथां महराव जुदि आंनि खाथियाव दायो 74,000 गोबां रायजो राजाफोर जमा जायोब्ला बिथांमोननि सिगाङाव आङो एनाउन्स होनो गोनां जायोबा स्पिकार मार्कपिस मोनसे लानानै बुंनो गोनां जायोब्ला आं माबायदि आंनि गोसोखौ दाद खालामनानै बाथ्रा बुंनो गोनां जागोन बिदि जायो आरोना दा एक्सट्रा इउटुबारनि गोसोआवबो बिदि जादों नार्भास जादों गोबां माने दुखु मोनगासिनो दङ मानसिया दुखु मोनगासिनो दंखायो दाखालिनिफ्रायनो चेनेल डिलीट जानायनि थाखाय दा गावनि बुंनाय बायदिब्ला एक्सट्रा इउटुबारा बुंनाय बायदिब्ला गावनि लोगो जिनाखि लोगो रिसेन्टलि भिडिअ हगारदोंमोन आरोना बियो इयाव एसे एक्सप्लेन खालामना होदों गावनि लोगोनि चेनेला हेक जादोंमोन दा बे हेक जानायाव गावनि चेनेलनि डिटेल्स एबा गावनि माखासे माबाफोरखौ बियो फर्माव फिलआप खालामनो गोनां जादों आरोना गावनि लोगोनि एड्रेसा एक्जेक्ट मिलायैनि थाखाय गावनि माबाजों एप्लाइ खालामनो गोनां जादों आरोना फर्मखौ दा बेवहायबो जादों होननानै बियो एसे सन्देह सानदों आरोना गावहा बिनि सिगां बिनियाव जिमेल फैदोंमोन नोंथांमोना नायनानै लाग्रो गुगोलनिफ्राय जिमेल फैदों दा बे जिमेलखौ आंनो हरदों बियो एक्सट्रा इउटुबारा खोमदोना दा ओरैबायदि आंनि साननाय बायदिब्ला आरो बियो बुंखादों माने स्पन्सारनि थाखायबो जादों जानो हागौ होनना बुंदों बेबो सैथो स्पन्सारा जोंनियाव माने बबेबा स्पन्सारा लिगेल नङा इलिगेल जायफोर नोंथांमोना नुगासिनो दं दायो सोरबा इउटुबारफोरा होयो माने आंबो होदोंमोन सिगां समाव दा बेफोरो इलिगेल आरोना बेफोर स्पन्सारफोरा माने एक्सेप्ट खालामा गाव बुंखादों एक्सट्रा इउटुबारा माने स्पन्सारनि थाखायबो जादों जानो हागौ आरो जुदि बिनि चेनेला हेक जादोंमोनब्ला सोरबा हेक खालामदोंमोनब्ला बियो माबा मोनसे जाय हेक खालामग्रा मानसि अनार बियो भिडिअ डिलीट खालामजोबगौमोन बा गावनि गोदान भिडिअ होनानै लागौमोन खिन्थु बिदिबो जायाखै एक्सट्रा इउटुबारनि सायाव बिदिबो जायाखै आरो चेनेलफोरखौबो इडिट खालामनानै लायो नाम साम चेन्ज खालामनानै लायो स्पन्सारनि थ्रुयै जानायमोनब्ला आरोना आंनि बायदिब्ला आंनि साननाया ओरैबायदि आरो बिनि जाहोना स्पन्सारनि थ्रुयैनो जादों बाट बियो स्पन्सारा माने बेखौ हेक खालामाखै माने बबेबा कन्टेन्टआ बबेबा स्पन्सारा इलिगेल जेरै जोङो रामिनि होबाय थायोमोन बेफोरो इलिगेल बेफोरथ' थास खेला माबा माबि ना बेफोरो माने जुवा बुस्थुआ इलिगेल दा बेखायनो बेफोर गेमफोरखौ प्ले स्टराव मोना दा प्ले स्टराव मोना बिसोरो इलिगेल नालाय बियो क्रमफोराव मोनो गुगोलफोराव मोनो ओमफ्राय बिनि थाखायबो इउटुबा बेखौ कमिउनिटि गाइडलाइन्स इउटुबा माखासे गाइडलाइन्स थायो नालाय रुल्स एन्ड रेगुलेसन माखासे क्राइटेरिया इउटुबनि गाइडलाइन्सआ बेखौ एक्सेप्ट खालामा आरोना दा इलिगेल नालाय बेफोर गेमफोरा माखासे गेमफोरा बेफोरनि सायाव स्पन्सारनि सायावबो भिडिअ बानायदोंमोन एक्सट्रा इउटुबारा खिन्थु बै स्पन्सार होग्रा मानसिया बेखौ हेक खालामाखै आरोना बेनि चेनेलखौ जेबो खालामाखै माने इउटुबा नैबेदि माखासे आपडेट खालामनाय जाय बुस्थुआ इउटुबनि थाखाय गनायथाव नङा बेखौ होबाय थायोब्ला मा खालामो स्ट्राइक हरो खिन्थु बिनियाव स्ट्राइकबो हराखै डाइरेक्ट माने बिनि चेनेलखौ टार्मिनेट खालामखादों आरोना डाइरेक्ट डिलीट खालामना होखादों खिन्थु बिदि खालामदों होननानैबो
बिदि खालामदों होननानैबो बिनियाव माने जिमेलाव बिदि फैयाखै आरोना दा एक्जेक्टलि बुंनो हाया खिन्थु आंनि साननायावबा मथलबा माने स्पन्सारनि थ्रुयैबो जादों जानो हागौ आरोना मानो होनना बुङोब्ला गोबां स्पन्सार होयोमोन ना बेबो आंबो होयोमोन खिन्थु बांद्राय गोबाव दोनबाय थायोब्ला स्पन्सारा स्ट्राइक फैखायो आरोना कमिउनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक नांखायो बेयावबो एसे आन्दाज हमनो हायो आरोना दा मेहेरदानियावबो नांनानै दङ स्ट्राइक बिनियावबो माखासे गेमनि बिदिनो रामिनि माबा माबि होदोंमोन बांद्राय गोबाव दोनबानो जायो आरो जोंहा आब' गेमसिनावबो नांनानै दङ बिनियाबो रामिनि नांदों दा बांद्राय दोनबाय थाजाया आं डिलिट खालामजोब्बाय माखासे स्पन्सारनि भिडिअफोरखौ दा नै जोंहा इन्टारटेनमेन्ट वर्ल्डनियावबो जानानै दङ बिनियावबो स्ट्राइक नांनानै दङ माखासे गेमफोरा माने इलिगेल आरोना इउटुबा गनायथावना नङा दा नोंथांमोना एसेब्लाबो नलेज मोनबाय एसेब्लाबो बुजिनो मोनबाय दायो एक्सट्रा इउटुबारनि इनफरमेसनखौ दा मानि थाखाय चेनेला बिनिया इउटुबा मानि थाखाय बेखौ डिलिट खालामखो आरो बिनि चेनेला रिकभार जाफिनगोन ना जाफिना आङो एक्सट्रा इउटुबारनि माखासे इउटुबारफोरा एक्सट्रा इउटुबारनि सायाव भिडिअ बानायदोंमोन नालाय खोमदोननि सायाव आङो बिनि थाखाय आङो भिडिअ बानायदोंमोन एसे बावैसो सिगां नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट खालामनानै सोंदों बेवहाय दा आङो टुइट खालामनो नाजादोंमोन टुइटारजों बेवहाय आंनाव सोंदों माखासे फर्म फिलआप खालामनो होदों आरोना नोंनि चेनेल नंमारगोन ना नंमारा आरो नोङो मा सनाव खुलिनाय बबे जायगानिफ्राय खुलिनाय मा टाइमाव गासिबो डेट फुल डिटेल्सफोरखौ होजोबनांगोन आरोना नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनगासिनो दङ आंनियाव माने इउटुब टिमाव आङो मेसेज खालामहरदोंमोन बिदिनो बे चेनेलखौ एसे अननानै नाय होननानै आरोना आं एक्सट्रा इउटुबार जानानै मेसेज खालामदोंमोन खिन्थु आङो अनजालु नामजों आङो मेसेज खालामदों आरोना ओमफ्राय बेवहाय दायो एक्सट्रा इउटुबारनियाव मेसेज थांगोन मोनसे ओमफ्राय दायो आंनियाव जिमेलाव फैदों माने माबायाव टुइटाराव दा नोंथांमोनाबो हानाय सिबांखौ टुइटाराव टुइट खालामनो नाजा बेखौनो रिटुइट खालामब्लानो जाबाय आं मेसेज खालामनायखौ प्लिज हेल्प खालाम होननानै माने प्लिज हेल्प मी होननानै खालामब्लानो जाबाय आरोना बेफोरबायदि रिटुइट खालामनानै मेसेज खालामब्लानो जाबाय मोनफिनो चेनेलखौ मोनफिना नङा दायो मोनफिनगोन एसे टाइम लागोन आरोना माने एक्सट्रा इउटुबारनि चेनेल मोनफिननो एसे टाइम लागोन खिन्थु माखासे बियो फर्मखौ फिलआप खालामनांगोन गावनो फिलआप खालामनांगोन आरोना बियो दाथ' बिनि चेनेलाव मा जानानै दङ मा क्राइटेरिया मा पलिसि नांनानै दं आंथ' मिथिजोबा नालाय बिनि चेनेलखौ आं दांनो मोनबासो आङो हेन्डेल खालामनो हागौमोन नालाय दा जेसांखिनिखौ आं हेल्प खालामनो हायो खालामदों आरोना एक्सट्रा इउटुबारखौ दा आङो टुइटारावबो टुइट खालामबाय दा आंनि लोगोफ्राबो बिदिनो सिगां समाव जोङो एक्सपिरियेन्स मोनबोनाय नालाय हमनानै ला जोंना माबानाबो जादोंमोन गयारि अफिसियेलनाबो जादोंमोन बेनिफ्राय नार्जारि कर्नारनाबो हेक जादोंमोन बिदिनो बिसिना हेक जानायसो आरोना माने इउटुबा टार्मिनेट खालामाखै माने बिसिना नाम साम चेन्ज खालामदों हेकारा बेखौ जोङो टुइटारनिफ्राय इउटुब टिमा माने एकदम माने थाबैनो एक्सन लायो आरोना मोजांल' मेसेज खालामनांगौ इउटुब टिमजों मोजांल' रिप्लाइ खालामब्लानो बिसोरो थाब एक्सन लायो आरो माने मोनफिनजोबदों आरोना बिसिनि चेनेलफोरखौ दा गोबां बिदिनो मिलियन साबसक्राइबार थानायफोरनियाबो बिदिनो चेनेलफोरा सोरनियाबा हेक जायो सोरनियाबा इउटुबनि माखासे कमिउनिटि गाइडलाइन्सफोरखौ फल' खालामैनि थाखाय माने इउटुबा सासपेन्डेड खालामो बिदिनो टेक डाउन खालामो माखासे चेनेलफोरखौ टार्मिनेट खालामना होयो दा बेनिखायनो गोबां साननो गोनां आरोना नोंथांमोना भिडिअ लायै भिडिअ बबेबा भिडिअफोरखौ माने इउटुबनि थाखाय गनायथावना नङा एसेयावनो माबा मोनसे भुल मावब्लानो इउटुबा दाना एसे एनालाइटिस खालामनानै नायो आरोना नोङो दा ओंखायनो बिराद साननो गोनां बाथ्रा दा 3 मिलियन साबसक्राइबार थानायाबो हेक जादोंमोन दा बिथांनियाबो मोनफिनदों मन'स्टे नोंथांमोना गोबाङा नायो जानो हागौ आङो बिथांमोननि गुबुननि आङो हिन्दी चेनेलफोरनिबो आङो टेकनिकेलनि भिडिअफोरबो नायो गोबांनो आङो बिदिनो टेकनिकेल इस्लारमोननिबो नायो बिथांमोनबो बिराद मोजां माने क्वालिटि गोनां कन्टेन्ट बानायो बिसोरो क्वालिटि गोनां भिडिअ बानायो आरोना बिथांमोनखौ आं बिराद फल' खालामो सिगांनिफ्रायनो आं बिथांमोननि भिडिअ नायनानै मनिटाइज खालामबोनाय मानसि बिथांमोननि चेनेलखौ नायनानै जोंनि बर'आव माने बिदि बुजायग्रा बिदि टेकनिकेल नलेज होग्रा आरो बर' रावजों मनिटाइज खालामनाय बुंनाय बारा गैया माने आं नुबोखायाखैमोन आरोना दा बेनिखायनो आङो गुबुन मोनसे चेनेल खुलिदों डिबि टेकनिकेल नोंथांमोना बेखौ साबसक्राइब खालामनानै ला गोबां हेल्पफुल मोनगोन आरोना गोबां हेल्प मोनगोन नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनायानो डिबि टेकनिकेल दा बेनोसै एक्सट्रा इउटुबारा बारा टेनसन लानांगौबो जायो मानो होनना बुङोब्ला बिथाङा बेजोंनो माखासे न'खरनि खरसा ओंखारोमोन बे चेनेलनि थ्रुयैनो गोबां फैसाबो आर्निं खालामबोगासिनो दङ दाबो खालामबाय थायोमोन दा बिदि जाब्ला बयबाबो दुखु मोनखागोन आंनि चेनेला दिनै बिदि जायोब्ला आंबो एसेबाबो दुखु मोनगोन आरोना दा खिन्थु इसां
माने दुखु मोनबाय थानांला एक्सट्रा इउटुबारा मोनफिनगोन आरोना नोंनि चेनेला टेनसन गैया माने बियो जुदि रिकभार जायोबा मोनफिनगोन आरोना माने दा आंनियाव मोनसे नटिस फैदों माने मोनसे आंनो रिप्लाइ खालामहरदों इउटुब टीमा नोंखौ माने इउटुब टीमा फर्म फिलआप खालामनो होदों आरोना नोंनि फुल एड्रेस नोंनि बिदिनो नोङो मा सनाव खुलिनाय नोंनि जिमेल आइडि नोंनि जायगानि नाम बेफोरखौ गासिबो होजोबनांगोन आरोना नोङो नोंनि चेनेल दंमारा नंमारा हमनानै ला नोङो फेस स्क्रिन भिडिअबो बानायनो गोनांबो जानो हागौ नोङो नायजोबदो नैबे स्क्रिनाव नुनाय जिमेलखौ हरदो आंनो माने आंनाव माबा हरदों आरोना इउटुब टीमा आङो टुइटाराव टुइट खालामदोंमोन नालाय दा 3 मिलियन साबसक्राइबार थानायाबो मोनफिनदों मनस्टेनि चेनेलाव आङो नायदोंमोन बेनाबो मोनफिनदों आरोना नैबे स्क्रिनाव होनायानो बेबो एकदम गाबलायलायदोंमोन मानसिया माने गोबां लाख लाख फैसा खामायोमोन बेबो इउटुबनिफ्राय दा न'खरखौ बे इउटुबनि फैसाजोंनो सालायोमोन आरोना दा बिदिब्ला बयबाबो गोसोआव दुखु नांखागोन दा नोंथांमोना हाजासे सापर्ट खालामदो जायफोरा टुइटार खुलियाखै टुइटार खुलिनानै ला आरो नोंथांमोना सोरनियावबा जानो हागौ बिदिनो दामिनि आरोना सोरबा माने हैद हामदोंलै मादोंलै बिदि सानग्रा दङ बुंग्राबो दङ कमेन्ट खालामग्राबो दङ दा बिदि जोंनि गेजेराव बिदि सानलायनायखौ सानालासिनो थानाया मोजां आरो आंनि थाखायब्ला दा गुबुनखौ मिनियोब्ला गावनावबो मालाबा खैफोदा जानो हागौ दा बिनि थाखायनो नोंथांमोना एसे बयबो सिरियास लालायनानै हेफाजाब होलायब्लानो जाबाय आरोना गावजों गाव बर'जों बर' होननानै दा सोरबा साननो हागौ मालाय मिलियन साबसक्राइबार थानायानो जेबो सानाखै बे 1 लाखल'बो होननो हागौ आरो सोरबा बायदिया 1 लाखखौनो नोङो खस्थ' खालामनानै नायलाय 1 लाखल' नङा र' हाजारसे साबसक्राइबारखौनो बुथुमनानै नाय आंनो नै बोसोरसेनि बारा नांदों हाजारसे साबसक्राइबार कमप्लिट खालामनो दा बेफोरबायदि जायो आरोना सोरनियावबा खिन्थु थाब जायो जायफोर माने एसे पपुलारखा मानसिफोर जायफोरनि भिडिअआ ट्रेन्डिङाव थाङो शेयार जालाबायो गोबांनो फेसबुकफोरावबो बिथांमोननियानो माने साबसक्राइबारा थाब गेन जायो आरोना दा नोंथांमोना मिथिनो मोनबाय मेन उद्देश्यखौ मा माने इउटुबा एक्सट्रा इउटुबारनिया मानि थाखाय चेनेला टेक डाउन खालामजादों इउटुबजों बिदिनो टार्मिनेट खालामजादों बेखौ माने डाइरेक्ट इउटुबानो टार्मिनेट खालामहरदों आरो आंनि बायदिब्ला डाइरेक्ट माखासे बिनि स्पन्सारनि बागैबो स्पन्सार जायनाखि स्पन्सार होग्रा बे खालामाखैब्लाबो बेखौ माने इउटुबा माने गनायाखै आरोना कमिउनिटि गाइडलाइन्सखौ बे फल' खालामाखै नालाय आरो फेस स्किननिबो बारा भिडिअ होआखै नालाय बियो आङो मिथिनो मोनो माने एक्सट्रा इउटुबारा सासे जोंहा आसामनि सासे इउटुबार बेनाबो मिलियन साबसक्राइबार थांबाय निउस बय होननानै जायखौ मिथियो जोङो बेबो मानसिया नेपालिसो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो बेयो माने गोबां बलिउडनिबो आरो माखासे इउटुबारफोरनि निउस कभार आपडेट खालामो बेखौ फल' खालामो एक्सट्रा इउटुबारा दा बे मानसिया खिन्थु फेस स्किन भिडिअ होयो आरोना दा एक्सट्रा इउटुबाराबो चेनेला मोनफिनोब्ला एबारनिफ्राय फेस स्किन भिडिअ होदो मोनफा मोननै दङ फेस स्किननि भिडिअआ एक्सट्रा इउटुबारनियाव खिन्थु किसुमान पलिसि गाइडलाइन्सफोरनि थाखाय जाबाय आरोना बिनिया माने चेनेला माने टार्मिनेट खालामना होबाय आरो बेखौ इउटुबा दा जेबो नङा दाबो फर्म फिलआप खालामफिनब्लानो फुल एड्रेसफोरखौ होफिनब्लानो बेयो मोनफिननो हागौ आरोना चेनेलखौ माने मोनफिननायनि लामायाव दं आरो आंनि नुनाय बायदिब्ला आंनियाव माने मेसेज फैदों नालाय दा बेखौ एक्सट्रा इउटुबारा फर्म फिलआपखौ फिलआप खालामजोबनानै इउटुबनो माने फाथायहरनांगोन आरोना बेखौ इउटुबनो दैथायहरनांगोन आरोना होमबानो जागोन थ' बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना गोबां मिथिनो मोनबाय दिनै आंनि सोमोन्दै एक्सट्रा इउटुबारनिबो सोमोन्दै आरो इउटुबनिबो सोमोन्दै नोंथांमोना गोबां नलेज मोनबाय जानांगौ आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो गोबाङानो डाउट जानानै दंमोन एक्सट्रा इउटुबारनि चेनेला मानि थाखाय डिलिट जादों चेनेल डिलिट जानायनि मेन उद्देश्यआ बेनो गावबो बुंनानै लाखाबाय गावनि लोगोनि चेनेल हेक जानायखौ बियो गावनि इउटुबनि गेजेरजों इउटुब टीमखौ माने जिमेल खालामहरनो थांनायाव गावनि माखासे एड्रेसफोर होनो गोनां जादोंमोन गावनि माखासे डिटेल्सफोर होनो गोनां जानायाव बेखौ इउटुबा चेक खालामनानै नायबाय चेक खालामनानै नायनायाव मा नुबाय इउटुबा बिनियाव माखासे एकदम जाबोर जेथो नुदों जाहैदों आरो दाखोर बायदिसिना थिग बेबायदिनो कमिउनिटि गाइडलाइन्सफोरखौ फल' खालामैयानो जाहैबाय माखासे इलिगेल कन्टेन्टफोर जिनाखि बियो गेमनि भिडिअ स्पन्सार होयोमोन बिनि फारसे एसे नलेज खालामबाय खोमा एसे फकास खालामबाय इउटुबा बिनि फारसेनो डाइरेक्ट माने बिनि माबाखौ चेनेलखौ नाया हसिया टेकडाउन खालामबाय आरोना टार्मिनेट खालामबाय दा बे फैफिनगोन माने गाव माबा खालामनांगोन आरोना फिलआप खालामजोबनांगोन बेयो आंनिनो अरिजिनेल कन्टेन्ट आं रावनिबो माने भिडिअ कपि खालामाखै बेफोरबायदि लिरनानै हरनांगोन इउटुबनो बेनिफ्राय फेस स्किन भिडिअबो बानायनो गोनां जानो हागौ आरोना दे बिदिब्ला लोगोफोर माबा मोनसे आपडेट मोनोब्ला आं बिनिनो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै फोरमायनो नाजागोन नोंथांमोना हाजासे शेयार खालाम बे भिडिअखौ आरो एक्सट्रा इउटुबारखौबो बेबो जोंनि बर'निनो फिसा नङा होमबा दा जों बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ रावबो दामिनि रावनिबो खैफोदनि समाव दा बेनोसै लाभ इउ अल खुलुमबाय